बड'ल मुलुग सोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनो मेरु एबसुनि गांसे गोनांथार लाइजाम। लाइजामाव मख'नाय दं बड'ल मुलुग सोलोंसालिनि सिङाव पोस्ट ग्रेजुएट डिग्री कर्सनि थाखाय बर' बिजोंखौ जायगा होनांगौ। बड'ल मुलुग सोलोंसालिनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिमाफ्रावनो बर' फरायसाफ्रा दासान्दि फरायगासिनो। दिनै गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों मिरु एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीया बर' बिजोंखौ पोस्ट ग्रेजुएट डिग्री कर्सनि जायगा होनो दाबि दैखांदों। लाइजामनि गेजेरजों भाइस चेन्सेलर लादु सिंहखौ बुंबावदों गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जायगानि राव बिजोंखौ गोनांथार होनांगौ। गुबुन गासैबो मुलुग सोलोंसालिया आनजादाव जायगानि रावजों फरायसाफोरखौ लिरनो गनायथि होनाय बादिनो इंराजिनिफ्राय ओनसोलारि रावाव बिजाबखौ दानस्लायनायनि गोनांथार राहा लानांगौ होननानैबो दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं दासान्दि बेले-बेजे सोलिबाय थानाय जेंनाखौ लानानै एबसुआ बुंबावदों बड'ल मुलुग सोलोंसालिया आनजादाव फरायसाफोरखौ असमियायाव लिरनो होनांगौ। लोगोसेनो फैगौ 2023 सोलोंथाइ बोसोराव बर' बिजोंनि गासैबो पोस्ट ग्रेजुएट फरायसाफोरखौ बर' बिजोङाव आनजाद लिरहोनांगौ होननानै भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ गोनांथारै खावलायबावदों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा-आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।